हेल' लोगोफोर लाइभ फैदों र' दसे नोंसोरजों रायलायनो आरोना माबोरै दं खबर सबर जयेन जादो लोगोफोर आं कालार सोलायनो र' माबायदि नुयो नायनि दे लोगोफोर जयेन जा दसे रायलायनि आरोना लाइभआव नोंसोरजों जादोंना जायाखैथाय नायनि आङो सासे नायदों कमेन्ट खालामदोंना जायाखै आं नायनि आरोना लाइभखौ आंनि लाइभ होनाया जादोंना जायाखै नायनि नोंसोरजों मेसेज माथो फैयाखै मेसेज हरलाय लोगोफोर सासे नायदों जाय नायदों मेसेज हरलाय अननानै देलाय मेसेजआ श' जायाखै माथो जादोंना जायाखैथाय लाइभ होनाया हा remove all message stop message all message stop message कमेन्ट खालाम दे जाय नायदों नायाखै रावबो ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर आङो माने दाखालि बावैसो मोनसे एलबाम खालामदोंमोन आरोना बर' अफिसियेल मिउजिक भिडिअ खालामदोंमोन ओमफ्राय बे आंनि मा होनो एलबामखौ जाय नुवाखै अननानै थांनानै नायहै आरोना नाय आंनि चेनेलाव बेवहाय जाय नुवाखै चेक खालामनानै नायहैदो अननानै नायनानै हो सापर्ट खालामनानै हो माने नोंथांमोननि सापर्ट मोनबासो आङो माने खालामबाय थानो लुगैगोन आरोना गोसोआ माने थुलुंगाखांगोन बेखायनो माने सापर्ट हो आरोना लोगोफोर नायनानैहै भिउआ बारा थाङाखै इनि सिगाङाव आङो दाखालिबावैनि आरो इनि सिगाङाव आं मोनसे एलबाम खालामदोंमोन बियो भिउ थांदों क'क्राझारनि ना बाक्सा जिल्लानिया बियो भिउ थांदों थांनायालाय ओमफ्राय नै दाखालि बावैसो मोनसे आपलड होबावदोंमोन आं अफिसियेल मिउजिक भिडिअ बेयो माने बांद्राय भिउ थाङाखै आरोना बेखायनो माने अननानै नायनानै है लोगोफोर सापर्ट खालामनानै हो जाय नायदों अननानै कमेन्ट खालामलाय लोगोफोर सासे नायदों सासेल' नायदों आरोना ओमफ्राय र' कमेन्टआ आंनाव श' जाफैयाखै दे कमेन्टसो हरदोंना हराखैथाय कमेन्ट हरनानै नायलाय अननानै जादोंना जायाखै आंबो नायनि लाइभ होनाया जायाखै नामाब्रा कमेन्ट खालाम अननानै जाय नायदों दे भुमिका स्वर्गियारि कमेन्ट फैदों र' दासो गुड इभिनिं आगै गुड इभिनिं आब' भुमिका कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ आंनि गोसो गोरबोजों ओमफ्राय आङो बेखौसो माने लोगोफोरखौ खावलायनो नागिरदों आरोना जाय आंनि दाखालि बावै अफिसियेल मिउजिक भिडिअ एलबाम ओंखारनायखौ जाय नायाखै अननानै नायहै सापर्ट खालामनानै हो आरोना भिउआ बारा थांथाराखै बै सिगांनि खामनाया थांदोंमोन माबाया क'क्राझारनि ना बाक्सा जिल्लानि बे एलबामा थांदोंमोन ओमफ्राय दाबो थांबाय दङ भिउआ बियो ओमफ्राय नै दाख्लैसो बावै नोंखौ मोजां मोनबाय आं बे एलबामा बांद्राय भिउ थांथ'वाखै आरोना लोगोफोर इसेल' दावखोगासिनो थाब फैदो ओमफ्राय अननानै बेखौ नायनानै है सापर्ट खालामनानै हो लोगोफोर नोंसोर सापर्ट होबासो माने आं
माने खालामबाय थानो गोसो जागोन आरो ना इन्टारेस्ट मोनगोन। कमेन्ट खालामबाव दे, कमेन्ट खालामबाव। एखनबा बिदिनो खम जायो। औ जायोदां। एखनबा बिदिनो खम जायो भुमिका स्वर्गियारि। जायो एखनबा बिदिनो खम जायो, लासैनो थांगोन नामा मिथिया आरोना। माने होबाय थाबाथाय थाङो, ओमफ्राय आंना सोलाबिनि थाखाय माने एसे गेप्स थानाय जाबायना। बे क'क्राझारनि ना बाक्सा जिल्लानिखौ खालामखांनानै आङो मथा मथि सप्तानै ना मा गेप्स थाजादों। बिनि उनावसो खालामफिननाय जाबाय दाखालि बावै मोनसे न'आव थांनायाव आरोना। ओमफ्रायथ' दा आं न'आव गैया, गुवाहाटि फैफिनबाय रुमाव। ओमफ्राय माने न'आव थांबासो खालामनो सम मोनो आरोना, ओमफ्राय बेवहाय रुमाव थाबा आरो खालामनो सम मोना। न'आव थांबासो खालामनाय जायो। एबार न'आव थांबासो खालामजाबावगोन। नबजित स्वर्गियारि, मनज भाइ नबजित स्वर्गियारि। मा खबर नबजित? सोर सासे नबजितथाय खिन्थु सिनायाखै, अब्लाबो नबजित कमेन्ट हरनायनि थाखाय थेंक इउ आंनि गोसो गोरबोजों। नबजित स्वर्गियारि, आंनि गोदान माने एलबामखौ नायाखैबा अननानै नायनानै फै, सापर्ट खालामनानै हो आरोना। बर'जों बर' गावजों गाव माने सापर्ट मोनबासो गोसो जायोना खालामबाय थानो। बेयाव लाइभ भिडिअ'आव बिराद मोखां गुवार गिदिर नुदों माथो, नङाबा मोगथाङाव एसेबां गुवार गिदिर नङा माथो। थाम्फै अरदोंलै। कमेन्ट खालामबाव दे, सानैल'सो नायदोंमोन, सासेल'सो जाफिनबाय, सोरबा सासे ओंखारलांबाय। सबाय बिमा दं नै आंनावबो। थाम्फै फैसोगारदोंलै। कमेन्ट खालामबाव, जाय नायदों अननानै कमेन्ट खालाम। थाम्फै फैसोगारदों। इउटुबाव आङो बांद्राय लाइभ फैयाना, बेखायनो माने भिउ मानसिफोरा नायबाङा। ओमफ्राय वाट्सआपावबासो, माबायाव वाट्सआप लायनो सरि फेसबुकआवबासो जासाबो आरोना एसे एनै। थाम्फै फैदोंलै। कमेन्ट खालामबावलै लोगोफोर, कमेन्ट खालाम। दासो जाहांदो र', नायहांदो, कमेन्ट खालाम दे। अननानै कमेन्ट खालाम, अननानै कमेन्ट खालाम, अननानै कमेन्ट खालाम दे। मोजां मोजां कमेन्ट खालाम, नेगेटिभ कमेन्ट खालाम नाङा। भुमिका स्वर्गियारि, नोंलाय बबे जिल्लानि आगै? भुमिका स्वर्गियारि आब', आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरोना, सिमलानि। ओमफ्राय नोंहालाय बबे डिस्ट्रिक्टनि आब' भुमिका? आंना खानाया, आंना माबाया लाबबावसो नै ओरैहाय, ओरै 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 लाब। एबारो एलबाम खालामनो लागा माने एलबाम खालामनो लागा मोननै मोनथामसो दंबावो आरोना, ओमफ्राय समखौ मिलायगासिनो, समा मिलायगोन ना मिलायनाय नायनोसै, जेब्ला सम मिलायो अब्ला खालामसै आरोना। सोरबा सोरबा बुंदो माने खालामबाव होननानै, खालामगोन। अलरेडि माने सङा दंखायो, मोननै दङ आरोना दा। मोननै दङ। मोननै माने मोनथाम खोमा।
मोनथामानो दंबावो ना मोनथाम दंबावो दे सङा खालामलांबाय थागोन सापर्ट मोनोबाथाय खालामलांबाय थागोन आरोना लोगोफोर दा खालामनो लागाया माबा फार्स्टआवनो खालामनो लागाया माबानिमोन मा होनो मोननैबो खालामनो लागा मोननैखौबो खालामखानो हागौ मोनसेया माने न' मेसेज न' रिप्लाइ नोंथांमोना अलरेडि नुखादों जानो हागौ थामनेल खालामखांबाय ओमफ्राय मोनसेया माबानिमोन बियो मोनसेया फार्स्टनिया न' रिप्लाइ न' मेसेजआ आदा सोमदोननि आरोना बेनिफ्राय मोनसेया बेखौ टाइटेल दोनथ'वाखै आरोना जेबो माबा मा होनो सिंगारा आदा टेनजिंजों नितामनि बर' आरोना नोंथांमोनहाथ' सिनायखायो नितामनि बर'खौ भुमिका सरगियारि आंबो बाक्सा मुसलपुरनि मुसलपुर बबे गामिनि मुसलपुर बबेखिनिनि आं दाखालि मुसलपुराव थांदोंमोन आरोना बोरिमुगाव एगजाम हैदोंमोन थार्द ग्रेडनि एगजाम हैदोंमोन आं बोरिमुगाव I am back. What did you eat today? जाथ'वाखैनो मा जागोन दिनै मिथिया आरोना संगासिनो संग्राया इंलिसनि कुइसन सोंदोंमोन आं इंलिसनि एन्सार होलायला बर'निनो होबाय आरोना ओमफ्राय बियो बर'सो ना मामोन मिथिला आरोना I am back नो सोरबा What did you eat in today? जाय नायदो कमेन्ट खालामबाव दे थाम्फै अरदो दे आंखौ मालायफोरनियाव बिराद ज्राव कमेन्ट फैयो आंनियाव बोरिमुगनि खोलाहा जायो आगै बोरै खाथियानो जायो आरो ने होमबा बोरिमुगनि खोलाहाबा बारा गोजान जाया ने बोरिमुगनिफ्राय आङो बेयाव हैदोंमोन आरोना बोरिमुग बे बापुजि हाइ स्कुल नामा बेवहाय हैदोंमोन आरोना आङो एगजामखौ बेनिफ्राय आङो एगजाम होखांनायनि उनाव मिउजिक भिडिअ खालामदों मिउजिक भिडिअ खालामखांनानै आङो इदिट सिदिट जाखांनानै इउटुबाव आपलड होखांनानै कमप्लिट खालामनानै आङो गुवाहाटि फैफिनबाय ओमफ्राय भुमिका सरगियारि बैसागुलायनो सरि बोरिमुगखौ आङो बैसागु होनफ्लांदों दै बोरिमुगनि खोलाहा जायो आगै आरो बेखौनो हरबावदो नायो बोरिमुगनि खोलाहा मानसिफोरा सोरबा नायदों ओमफ्राय बेवहाय आंनियाव जिर'सो दिन्थिदों आरोना इउटुबाव बारा भिउ जायाबा माबा लाइभआव जयेन जाबाङाबाथाय माने बायो बेखायनो माने बांद्राय इउटुबाव लाइभ होनो गोसो जाया मानसि माने जयेन जाबाङिखाय आरोना आङो फेसबुकाव लाइभ होनि दै फेसबुकाव जाय इउटुबाव नायदों फेसबुकाव जयेन जाहैयो आङो फेसबुकाव लाइभ होनि र' दसे इउटुबनिखौ आङो दोनथ'नोसै माने भिउ माबा जाबाङाना जयेन जाबाङा मानसिफ्रा इउटुबाव साबसक्राइबाराबो खम ना साबसक्राइबार बुरजाबासो जागौमोन आरो सिनायबाङाना जोंखौ बेखायनो माने जयेन जाबाङा आरो मा फैबावगौ भुमिकाया आं दाहाय जोंहा नोंगुमैया बोरिमुगावनो फार्मासि होयो बोरिमुगनि बबे साइडजों ओरै सानजा साइडजों ना सोनाब साइडजों एबारो थांबाथाय हाबबोगोन र' बोरिमुगाव दखानाव होनबा भुमिका आब' आङो फेसबुकाव लाइभ फैनि दै इउटुबाव माने बांद्राय मानसिफोरा जयेन जायाखै बेखायनो बाथ'बाय आङो दोनथ'नोसै बेनिफ्राय आङो फेसबुकाव दसे लाइभ फैनि र'